खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसपि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बेंकनिफ्राय रां बख'नायाव नोंथाङा बेसेबां सांग्रां जुदि सांग्रां नङाब्ला सांग्रां जानाया जोबोद गोनां मानोना बेंकनिफ्राय रां बख'नायनि उनाव बेंकनि लांगोनायावनो रां सेख'नाय नङाबा बेंकनिफ्राय ओंखारनाय समनिफ्राय नोंथांनि उन सिखावफोरा फैनानै रां लुथिनाय जाथायफोरा रायजोआव गोबां जाबोदों बिटिआरआवबो बेबायदि रां लुथिनाया गोबां जाबोदों मैयानि सानाव क'क्राझारावबो एसबिआइनि मोखाङावनो रां लुथिनाय जाथाय जादों क'क्राझार कर्ट पारायाव थानाय मेइन ब्रान्च एसबिआइनि मोखाङाव हमजादों रां लुथिग्रा सासे सुबुं रां लुथिग्रानि मुङा विजय यादव बिहारनि थागिबि होननानै मिथिहोदों रां लुथिग्रा विजय यादवखौ क'क्राझार पुलिसा हमनानै पुलिस थाना फारसे लानानै थांदों फोरमायथिनाय बायदिब्ला विजय यादवआ एसबिआइ बेंकनि मोखाङाव सासे सुबुंनिफ्राय बेग सेख'दोंमोन बेयावनो होसोनानै हमनो हादों विजय यादवखौ उनाव क'क्राझार पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जादों गुबुन आइजोजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि दायाव हमजादों इउपिपिएल दोलोनि सासे दैदेनगिरिया रायजो राजाजों हमजानायनि उनाव आखाइ खबजबनानै निमाहा बिनो गोनां जादों इउपिपिएलनि दैदेनगिरि अरुण बर'आ आरो उननि समाव माब्लाबाबो बेबायदि खालामनाय नंला होननानै खोथा होदों बिथाङा इउपिपिएलनि दैदेनगिरि अरुण बर'आ उदालगुरि टाउन कमिटि प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि जानायजों लोगोसे उदालगुरि पौरसभा 2 नं वार्डनि वार्ड कमिशनारबोमोन नाथाय इउपिपिएल दोलोनि बिबान गोनां सासे दैदेनगिरियानो समाज बेरेखा खामानि मावनायनि दायाव रायजो राजाफोरजों हमजानो गोनां जादों जायनि भिडिअ'आ समाज बिजोङावबो गोसारदों जाथाया समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो राहा लादों इउपिपिएल दोलोनिफ्रायबो उदालगुरि जिल्ला इउपिपिएल कमिटिया दोलोनि नेमखान्थि बायदियै अरुण बर'खौ बिबाननिफ्राय बोख्लायनायजों लोगोसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्रायबो एरख'बाय समाज बेरेखा बेबायदि हाबा मावनायजों इउपिपिएल दोलोनि मुङा गाज्रि जायो बेनिखायनो इउपिपिएलनि संबिधाननि बायदि अरुण बर'खौ इउपिपिएल दोलोनिफ्राय एरख'नायजों लोगोसे उदालगुरि टाउन कमिटि प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि आरो उदालगुरि पौरसभा 2 नं वार्डनि वार्ड कमिशनारनि बिबाननिफ्रायबो बोख्लायनाय जाबाय होननानै फोरमायथिदों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि मनरन्जन शर्मा बिथाङा लामा सामायाव दाउ हांसो बोरमा बा मोसौखौ नोंथांनि गारिया सौख्राङोबा दाउ हांसो बा बोरमा बा मोसौनि बिगोमाया नोंथांनि सायाव जुरिमाना फोनाङो आरो बेबायदि जाथाय जानायखौ जों गोबां खोनानो मोनबोदों नाथाय बे खेबाव उल्था जादों बे खेबाव मोसौ बिगोमायासो आरपिएफजों हमजानो गोनां जादों नंगौ नोंथाङा थारखौनो खोनानो मोन्दों नोंथाङाबो दाउ अमा बोरमा मोसौ दंबा नोंथाङा दानिफ्रायनो सांग्रां जादो आरो गाव गावनि जिब जुनारखौ जोथोन लादो नङाबा नोंथाङाबो गोजाननि आलासि जाहैनांनो हागौ बङाइगाव जिल्लायाव जादों खोनाफेरै जाथाय निउ बङाइगाव रेलवे स्टेशन साखाथियाव उमेश ब्रह्म मुंनि सुबुंनि मोसौआ जोबोद गोख्रैथिजों खारग्रा ट्रेन वन्दे भारतआव सौख्रांनायनि थाखायनो मोसौनि बिगोमा उमेश ब्रह्म बिथाङा एरेस्ट खालामजानो गोनां जादों उमेश ब्रह्म बिथांखौ केस नाम्बार 484/23 सेक्सन 154 रेलवे एक्टनि सिङाव रेलवे प्रटेक्शन फर्स आरपिएफआ एरेस्ट खालामदों रिपर्टनि बायदिब्ला वन्दे भारत एक्सप्रेस आरो मोसौनि गेजेराव सौग्रावलायनाय जाथायाव रावनिबो सुबुंनि जेबो खहा जायाखै लोगोसे वन्दे भारत ट्रेननिबो जेबो खहा जायाखै रोजा रोजा अंगनबादि कर्मी आरो हेल्पारफोरा क'क्राझाराव प्रमद बर'नि हेंथायै खुद्रिदों गोबां जेंनाफोरखौ लानानै बिटिआरनि 2,000सो अंगनबादि कर्मी आरो सहायकफोरा खुद्रिनाय हाबाफारि लादों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि अंगनबादि मिरुफोराव मोजां जानाय लोंनाय आदार होनाय जायो नाथाय बिटिआरनि अंगनबादि मिरुफोराव सेवनाय माइरं दालि सौफैनायजों लोगोसे मोजां अंगनबादि मिरु गैया अंगनबादि मावथिफोरनो गोबां खामानि जेरै प'षण बिथांखिनि खामानि आयुष्मान पिएमएवाइ बायदि बायदि गोबां खामानि होदों नाथाय दान बान्थाया जोबोद खम अंगनबादि कर्मीनिया 6,500 रां आरो हेल्पारनिया 3,000नि एसेल' गोबां जायजों जिउ खुंनो हाया जेरावनाखि प्रमद बर'आ 25 लाख रांजों मडेल अंगनबादि मिरु लुनो थांखि लादों नाथाय बिथाङा 25 लाख रांजों गंसे गंनै मडेल अंगनबादि मिरु लुवालासे 25 लाख रांनि गंबा अंगनबादि मिरु लुनाया गाहाम मानोना बिटिआरनि सिङाव ओरैबायदि अंगनबादि दं जाय बायला जिला आरो खायफाया दंफां सिङाव खामानिखौ मावनो गोनां जायो बेनिखायनो 25 लाख रांजों गंबा अंगनबादि मिरु लुयोबा बिथांमोनहाबो सुबिदाखौ मोननो हागोन होननानै बुंथियो बेनि अनगायैबो फोरमायथिबावदोंदि बेफोर जेंनाफोरखौ लानानै आसाम सोरखारजों सावरायोबा बिटिआरनि अंगनबादिनि बिबाना बिटिआर सोरखारनिसो होननानै आसाम सोरखारा बुंथिहरो आरो बेयाव आसाम सोरखारा जेबो बिबान गैला बैनि थाखाय आसाम सोरखारा बिटिआर सोरखारनो रांखौ हरखाबाय होननानै बुंथिहरो होननानै फोरमायथिदों खुद्रिनाय बिथांमोनहा
बेनिखायनो दान बान्था बारायनायनि बेलायावबो प्रमद बर' सोरखारा सिगां थगायदों बेनिखायनो दा जाहाथे आरोबाव थगायबावा होननानै बुंथियो बिथांमोनहा जायनाखि अंगनबादिया मिरु सोरखारनि बिथांखि बेयाव गुबुन रायजोफोरनि दान बान्थाया मोजां नाथाय जोंनि सोरखारा दान बान्थाखौ जोबोद खम होयो नाथाय अंगनबादिनि मावथिफोरा 24 घन्टानि मादाव 18 घन्टासिम खामानि मावनो गोनां जायो होननानै खुद्रिदों बेनिखायनो दान बान्था बांहोनायजों लोगोसे केरिं चार्ज लोगोसे चेक सिस्टेम होनो थाखायबो दाबि दैखाङो बिथांमोनहा नङाबा गोख्रों धरना होनाय हाबाफारि लालांनो गोनां जागोन होननानैबो बिटिआर सोरखारनि हेंथा खुद्रियो उदालगुरि जिल्लायाव गिथावना दैबाना भुटान रायजोनि हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय ननै दैमानि लोमसावनायाव गोबां सिलिंखार जोबोद गोख्रैथिजों बोहैबोनाय दैया गंगार हाजोनि साखाथियाव थानाय भुटियाचां गामियाव थांनाय लामाखौ सिफायनायजों लोगोसे भुटियाचां मडेल हाई स्कुलाव थांलाय फैलाय खालामग्रा लामाखौबो खुरखालांजोब्बाय बेनि अनगायैबो न' बांफोरखौबो दैया माखासे लांबाय आरो फरायसालिखौबो लांनायनि लामायाव गुबुन समनिफ्राय देग्लाय दैबानाया देरसिन जादों होननानै फोरमायथिदों जायनाखि भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया लामा सामा सिलिंखार खालामलांजोब्बाय बेनिखायनो सोरखारा जाहाथे बेनि सायाव थाबैनो राहा लायो बेनि थाखायबो खावलायहरदों दैबानाजों मोगा मोगि जानांनाय सुबुंफोरा बिटिआरआव टेट फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि थाखाय बिटिआरनि बायजोनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनियावबो गोहोमा गोग्लैदों जायनि थाखाय बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होनो खावलायहरदों धेमाजि जिल्ला अल बड' टेट एस'सिएशननिफ्राय बिथांमोनहा फोरमायथिदों दि 2021 मायथाइनिफ्राय आसामाव खेबनैयै टेट फोरोंगिरि थिसनथाइ होबाय नाथाय बिटिआरआव थांनाय 2021 मायथाइनिफ्रायनो खेबसेबो थिसनथाइ होआखै जायनि थाखाय बिटिआरनि टेट उथ्रिसारनायफोरा बिटिआरनि बायजोआव फैनानै थिसनथाइखौ लाफैनो गोनां जादों जाय जोबोद गेदेर जेंना बिटिआरनि जेंनाया बिटिआरनि बायजोआवबो नांफैयो होननानै बुंथिदों बिथांमोनहा लोगोसे बुंथिबावदों दि जायनाखि बिटिआरआव गोबां फोरोंगिरिनि मासि लांदां जानानै दं बेनिखायनो बिटिआरआव जाहाथे थिसनथाइ होयो बेनि थाखाय प्रमद बर'नि बा बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरो बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि 2021 मायथाइयाव आसाम सोरखारा 9,000 टेट फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होदोंमोन नाथाय 9,000नि मादाव 90आल' बर' बिजोंनि थाखायमोन बेबो धेमाजि आरो गवालपारा जिल्लानिल'मोन बेयावबो बिटिआरनिफ्रानो फैनानै थिसनथाइ लाफैजोबदों आरो बिटिआरनि बायजोनि टेट उथ्रिसारनायफोरा थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो 2022 मायथाइयावबो आसाम सोरखारा 5,000 पस्टआव थिसनथाइ होदोंमोन जेराव बर' बिजोंनि थाखाय 40 पस्टल' दंमोन बेबो धेमाजि आरो गवालपारा जिल्लायावल'मोन आरो सिगांनि बायदिनो बेयावबो बिटिआरनिफ्रायनो थिसनथाइ लाफैदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जायजों बिटिआरनि बायजोनिफ्रा थालांनो गोनां जादों आरो बिटिआरआव थिसनथाइ होयैनि थाखायनो बिटिआरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा गोसो गैयाब्लाबो बिटिआरनि बायजोआव फैनानै थिसनथाइखौ लाफैनो गोनां जानायखौ बिथांमोनहा मिथिहोदों होननानैबो फोरमायथिदों बेनिखायनो बिटिआरआव थिसनथाइ होनो थाखाय प्रमद बर'निसिम खावलायहरदों धेमाजि जिल्ला अल बड' टेट एस'सिएशननिफ्राय लोगोसेनो जायनाखि आसामाव 2 बोसोर टेट खुंनाय जानाय नंला आरो टेटजों लोगोसे सि टेटखौबो गनायथि होबाय नाथाय सि टेटआव बड' एमआइल गैयिनि थाखायनो आलदायै बर' बिजोंनि थाखाय टेट खुंनो थाखाय प्रमद बर'आ बुंथिदों नाथाय बिथाङा बेबायदि आलदायै आनजाद खुङालासे सि टेटआव बर' एमआइल लाबोनो हाया नामा होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा बेनि अनगायैबो डिअ अफिसनि गेजेरजों सिरियै जयनिं लाखुमानायखौ खोनानो मोन्दों बेनिखायनो जोंनि माहारियारि आफादफोरा जाहाथे बेनि सायाव नोजोर होयो बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा गुबुन फारसेथिं बिटिआरनि बायजोआव टेट उथ्रिसारनाय बिजाथि गैया बा जोबोद खम होननानै दिपेन बर'आ बुंनो नाजादों नाथाय बिटिआरनि बायजोआव फ्राय 6,000 टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोर दं बेनि डाटाखौ जिल्ला आफादनि गेजेरजों मिरुनिसिम दैथायहरनाय जाखादों आरो बेफोरनि डाटाया बिथांमोननियाव दंखायो बिथांमोननियाव डाटा थासेयावबो दिपेन बर' बिथाङा बेबायदि बुंनायखौ दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा जोंनि बर'फोरनि जेंना आरो बिटिआर ओनसोलनि जेंनाखौ लानानै गले गले खावलायबोनायनि उनावबो आरो धरना होनायनि उनावबो आसाम सोरखारा गोबां बेलायावनो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो थाखाय एसेबो गोसो गैयै बायदि खालामबोनायखौ जों नुबोदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ गोबां जाख्ल'नाय आयेन बेरेखा खामानि मावनाय आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ फोजोबस्रांनो नाजानाय बेफोरखौ लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोखारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खेब धरना होबोनायनि उनावबो आसाम सोरखारा खोनासङाखै आरो दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि अफिसाव जिरायफिनबाय प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोखाङाव खुगायाव गोसोम सि खानानै धरना होनाय हाबाफारि लादों बिथांमोना फोरमायथिदों दि
CM भिजिलेन्सजों जाख्ल'नायनि दायाव हमजाखानाय आरो गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय इन्टारिम बिल लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सालायबाय थानाय प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय गोबां खेब दाबि खालामबोदोंमोन। नाथाय दा फिन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि मावख'आव प्रफेसार लाइस्राम लादु सिंह बायदि सासे दायनिगिरिया जिरायफिनबाय। आसामनि गभर्नरआ बिथांखौ लिभ एबा छुट्टियाव दैथायहरनायनि अर्डारा जोबनाय लोगो लोगोनो बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि मावख'आव जिरायफिनबाय। सासे दायनिगिरिया जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ सालायोबा बे लाजिथावना आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मान सन्मानखौ रैखाथि होनो थाखाय जाहाथे आसामनि गभर्नर आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थाबैनो दायनिगिरि प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायो बेनि थाखाय दाबि दैखाङो बिथांमोनहा। नङाबा दिनैनिफ्राय दाब दाब जिल्लायाव एबसुआ धर्ना होनाय हाबाफारि लागोन आरो दिनै चिरां जिल्लानि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफ्राव धर्ना होनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। फरायसालियाव फुजानि थाखाय होनाय बन्द'खौ खम खालामनो थांखि। 28 आगस्तनिफ्राय 31 दिसेम्बर 2023 मायथाइसिमनि गेजेराव फुजाफोरनि थाखाय फरायसालियाव बन्द' होनायखौ खम खालामनो थांखि लादों बिहारनि सोरखारा। बेनि थाखाय बिहार स्कुल एग्जामिनेशन बर्ड BSEBआ नटिफिकेशन फोसावदों। बिहाराव सिगांनि समाव दुर्गा फुजायाव फरायसालिफोरखौ 6 सानसिम बन्द' होनाय जायोमोन, दा सानथामल' बन्द' होनाय जासिगोन। दिवालियाव सानसे, चित्रगुप्त फुजायाव सानसे आरो छठ फुजायाव साननै। थाखो 1निफ्राय थाखो 5सिम खमैबो 200 सान फोरोंथाय होनो जि गोनांथि दं आरो थाखो 6निफ्राय थाखो 8सिम खमैबो 220 सान फोरोंथाय होनो जि गोनांथि दं। बेनि सायाव नोजोर होनानैनो फुजायाव फरायसालि बन्द' खालामनायखौ खम खालामनो थाखाय थांखि लानाय जादों होननानै फोसावदों। ओजोंहाय हिन्दुनि माखासे आफाद आरो बेरेखा दोलोफ्रा बेनि हेंथा खालामनानै धर्ना होनायखौबो नुनो मोननाय जादों बिहार रायजोआव। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।